United Peoples of Forum में annual general meeting की BC 2020 में जोंनि फाइनाइखा और आगरतला हेरिटेज रेस्टुरेंट में हॉल में जों फुंसारा मायथाइ जोंनि चेंगै सारे तिनटा जरा जोंनि जेनो फाइनाइखा बोसोरनि बोसोरनि BC नि बागै फाइनाइ सामुखौ माबा हायखा तामु फाइनाइ आगरत चंनायखा बाय जोंनि गोजाम जोंनि जे बडिनो सहायै गोदान बडि खायजाखा आरो अलमोस्ट जे एक्जिस्टिं बडि दंमोन बरबो कन्टिन्यू खायखा खरकसा खरकैनो याखारै फाय अलमोस्ट जतो बडिनो एज इट इज सेम दंखा दिनै जों पान्नानि बिसिंथै खायो फाय आइ थाम माने जों एसे एक्सट्रा खायखा आबोखौनो सिनि ग्रुपनि खरकसा मेम्बार सिस्टार सेमोलै सिक्ला फाय तारमाने आनएमप्लयड बिनि फिगरे फार्मनि बागै बक्सा फाइनान्शियल सापर्ट नाङै दंमोन बागै जोंबोनो फाइनान्शियल एड जोंबोनो याफारखा लाख थाइसानि सुदेट बिनि फिगरे फार्म आबो एसे हेल्पफुल मोनथै फाय बो 2 बोसोरनि बिसिनो सिनो राङो बो जोंनो रिटार्न खालायरेना ठीक आबो हायखनो सिनथाय खरकसा मेम्बार ब्रादार रतनला बो एमकम फार्मासिस्ट नि मास्टर डिग्री आई कंप्लीट जब अनएम्प्लॉयड आखुबै दंमोन बागै बेवहायनो फार्मासि दुकाननि बागै एसे फाइनान्शियल सापर्ट नाङै दंमोन बागै जोंबोनो बाहायनो फाइनान्शियल एड जोंनि याफारखा कोनो बाहायनो सेम लाखासनि चेक जोंबोनो याफारखा बिनि फार्मासि दुकान दिसाफानिबो संसारनिबो आबो हेल्पफुल दंनाय बेखौ आबो हायनो 2 बोसोरनि बिसिनो जोंनो रायनो रिटार्न खायो अ सामुनो जोंबो सालगबो देबो कतर स्केल कतर एमाउन्ट जों याफारनि जों तागायनो सिगां हामो अनएम्प्लॉयड जरा सिक्ला कसरा बरफनो सुङा माजे दिसाइटु बुनानै बरफनो सामु फाय थानिबो रां फैसा आजि थानिबो जों याखं बाय बासा थानिबो जों जेबो बाहायके गोबांथा सुबायमोन आबसिनि सा तांबो बिसुङाव गायसा आबाहायखनो ताय प्रसेसनि दाफु साहिल MBBS आगरतला मेडिकल कलेज नि 6 सेमिस्टार स्टुडेंट किसा सुखथाया फैमिलि नि आबनि बिसुङाव थांनाय कयेक मास सिगां लकडाउन नि बिसुङाव बुफा थैयो परि थानिबो किसा रां फैसाव जों जाला फ्लाइ दंमानि आकक दमासिनो सफायका सिनो रिक्वेस्ट सफायका आबनि याबुला जोंसिनि एग्जीक्यूटिव बॉडी आचुलाय जों सुखा तामु फायैमान जाबायमाने बिसिंथि सिङाव बाहायगोन डिसिजन लाजाखा जे बिनि MBBS कमप्लीट होननानै साक जरा जोंबोनो जा नांमाने रां फैसा फाइनान्शियल सापर्ट जोंबोनो दिनैसिमनि रेनाय होनो बनो बाहायनो अफिशियली दिनै एडुकेशनल जे स्पन्सरशिप UTF ने आबो स्पन्सरशिप लेटर जोंबोनो याफार लायखा जोंनि UTF ना हामजागै दंनाय जत तारमाने भागा हामलुफोरावनो जों दिनै जोंनि UTF नि जे गोदाल बडिनि ओंगे खुलुममा ताय चिबा याफार ताय थांनाय बिसिरावनो UTF बायदियाबो गोरोङै दङ रां फैसानि बिसिंथै बुद्धि खादिनि बिसिंथै बिजाबाबो जों सापर्ट खालाय दङ आबो हायखनो बिसखनो सालगबो जों सापर्ट खालाय दंमोन ताय जोंनि लगे दंनिनो दिनै बिदिनि बिसिंथै बा दिनाव पान्नानि बिसिंथै जों कबल नारखा Chang kasih sungguh mana tinin je kokca pandai lo bos kan tetap ketar ke samung khane bam tu kokca mung tu tu जों कताल तारमाने ताइनि गाय थामसिनि तो कक्सा मुं बा वानसुक मुं सिंना हाका आबो बिसिङाव कायसांखा ड्राग एडिक्शन न फैयो जों कताल थांना हालायखा दा आबोनि बागै कायसा टीम बो जों खालायखा जे आबोनो बाहाय के बियां लामाखौ जों आबोनो खालायलायमान जों आबो चंलायनो बोसोंनि मास कायसानि बिसिङाव सिङाव खरक बागै टीम ड्राग एडिक्शन न फैयो बबुल लेभेल बाहाय के खालायनो आबोनि कायसा कमप्लीट DPR रेडी खायो एक्जीक्यूटिव बॉडी नो रिपोर्ट खाने आबोनि पर सिङा लायके स्टेप बाय स्टेप आपडेट खालामो कि थाने ताको बिसो जिना पर नंग YouTube ने बखति चुबाना रखने वान चुला देता मैं नों खाली किसी इनफरमेशन खाना मिस्टेक खाना जों अलरेडी बहुत माने सालनि बिसिङाव जोंबो 50,000 टाका जोंबो रां फैसानि सुबामु सिनि दैखांनाय सिनि फायारमेन आखु बिश्वजितनि गिदिर बोसानि बागै नखनि बरखनि बागै जों रै रखा UTF नि बिसिंखौ आरो जों UTF मेम्बार सिनिया UTF मेम्बार याबो हाय गोबां जेनेरेल पाब्लिक बहायनो बिनि बागै दुनाय सानखायखा याफारखा सो आबेबा रांनो सोंखुमै 50,000 टाका सुखिया 47,000 सामथिं दुनाय सान कालेक्शन का हायखनो सोंनाबो 50,000 सिनामो दाखु बिश्वजितनि